खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानसि गोमानाय आरो लोगोसे मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय बर' मिडियामनि फरायसालि बे मा हालोदाव दं एबा मा अबस्थायाव दं बेनि बागै माखासे खोथा सावरायगोन। जायबा मानसि गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय बिस्लु बसुमतारी। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बिस्लु बसुमतारी। बिसोरनि गामिया जाहैबाय लांदांपारा, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट। बे बिस्लु बसुमतारीनि बैसोआ 40 बोसोर जागोन। बे बिस्लु बसुमतारीया नागालेण्डनिफ्राय फैनाय समाव आर्मिफोर गाखोग्रा दाबायाव गाखोबोदोंमोन। नाथाय बे समावनो टिटिआ नुनानै बे जायगानिफ्राय गुबुन मोनसे दाबायाव थिनहरो। बे समावनो बे बिस्लु बसुमतारीया थाबोयो। हजायलंका स्टेशनाव बे बिस्लु बसुमतारीया थाबोदों आरो बेहा लोगोसे मबाइलबो गैया। दा बे बिस्लु बसुमतारीया गोदाव सोराव जानानै दंगासिनो दं जानो हागौ। दा बेखायनो सोरबाफोर बे बिस्लु बसुमतारीखौ नुदोंब्ला नैबे स्क्रिनाव नुनाय नाम्बारफोराव एबा अनजिमाफोराव नोंथांमोना फन खालामनानै फोरमायहरनो हागोन। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लरिघाट जलकिया गेजेर फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसा आरो फरायसुलिफोरनिसिम दासिमबो बिजाब गांसेबो गैया। दानथाम बारलांबाय नाथाय दासिमबो बिजाब गांसेबो मोनाखै। गासै सा 60निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोर दं आरो लोगोसे फोरोंगिरिफ्राबो बिजाब गैयैनि जाहोनाव समखौ ओरैनो थांहोनो गोनां जादों। नाथाय दासिमबो सरकारा बेखौ नायबिजिराखै एबा मेगन होआखै। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लरिघाट जलकिया गेजेर फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय दासिमबो बिजाब गैया। आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बिटिसिआव बिजाब बांद्राय दंब्ला मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लरिघाट जलकिया गेजेर फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसुलि फरायसाफोरनि थाखाय आङो बिजाबखौ हैनो थाखाय खावलायनाय जायो। बे खौरांखौ मरिगाव जिल्लानि सुमन मुसाहारिया आंनो हरनाय जादों। हाबाब नाय रायजो राजा नोंथांमोन, दासिमबो जुदि बिजाब गैयाब्ला मास मोनथाम थालांखाबाय। नाथाय बे आसामाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनि थाखायल' बेबायदि जादों। जोंनि बिटिसिआव माब्लाबा बेबायदि हारसाफोरनिया जाथोंलाय। मास मोनसेबो नांनाय नङा, 10 दिनसो बिजाब मोनाखैब्लानो आन्दलन खालामगोन। नाथाय जोंनि बर'फोरखौ नाय, गुबुन जायगायाव थानाय बर'फोरखौ मरिगाव हारसाफोरनि जायगायाव दं बिसोर दा बिसोर जेबो खालामनो हायाखै। नाथाय जोंनि जायगायाव जोंनि बिटिसिआव बेबायदि जानायमोनब्ला आन्दलन खालामबायमोन। नाथाय मरिगावनि बर' फिसाफोरा दुखु खस्थ' सहायगासिनो दं। जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ एसे नायफिनब्ला मोजां जागौमोन। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लरिघाट जलकिया गेजेर फरायसालियाव एसे नायबिजिरबा मोजां जागौमोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे बिस्लु बसुमतारीखौ नुयोब्ला फोरमायहरगोन होननानै।